Nani neng mai gaino roङो ना रोङा? रोङो। दायो एग्जिबिशननि सिङाव हाबनो थाखाय टिकेट लानो गोनां जादों। दायो 20 रां लानाय जागोन आरो ना बेहाय 20 रां लिरनाय दंखायो 20 रां ओमफ्राय गोबां एग्जिबिशन सिङाव हाबनो थाखाय गोबां मानसिफ्रानो बेहाय टिकेट लादों 20 थाखा नो एग्जिबिशनाव हाबनायनि थाखाय। आरो फंबाया लाहैबाय ओरैजाय 20 थाखा होंगो दोंगो मानसि जाना दङ दायो नै। दा फाइनालि सिङाव हाबबोबाय जोङो मा नुगोनथाय मिथिया। बिजाब बाख्रि एनुवेल पाब्लिकेशन गोबां होंगो दोंगो। ओरैजाय नै बर' आइजोनि दख'ना फाननाय बेहाय नै दख'ना गाननो मोजां मोनगिरि बिथांमोना बासिदों दायो। ओरैजायबो नै मोजां मोजां सि दङ इन्दि सिनि बिजाब बाख्रि बेबो। ओरैजायबो नै जि दखान ओरैजायबो नै इन्दि सिनि नै बे जि दखान बेग गोबां दखान दं नै लाबाबो लाथ'नो हाया गोबां मानसि होंगो दोंगोनो। मा सार थिगैनो दं ना? दे औ दे। आं बिदिखौसो गानलाबायनोसै नांलै ओरैनो फरमेल नै गानदो बेखौनो गिदिमान जायोना आथा होलाजोबनोसै नालाय ओमफ्राय नै जिलाजोबनोसै नांगौ ओरैनो नायदो एसे मोजां नाय एसे मोजांखौ। बर'फोरनि बाहायनाय बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय बरायबायनो आखाइ इसान आरो सि शिल्प बिफान बिटिसि क'क्राझार। आयौ माथो मेचिनसो नै माथो मेचिननिसो नै बेयो मा होनोमोनलाय ओमफ्राय मा होनोमोनलाय सोरखि गिदिर होनना बुङो बेखौ सोरखि गिदिर। ओमफ्राय नै बे इसानसालि दाना मेचिननि जाबाय आरो बोरै बोरै गाबा बोरै बोरै थाङोथाय। हाब गोरा जाया खस्थ' मोना? नै गाबा माबायदि जायो नुवाखै दावखोजोबो। आयौ अजन नङा बे गानायाव? आगर एरदों आर'नाइ एरदों नै आर'नाइ दादों नै आर'नाइ बेजों दाजोबनाय ना बे इसानजोंनो बे इसानजों दाजोबनाय नै बर'नि गुबै दख'ना। इन्दि सिनिबो दङ ना नै बे इन्दि सिनि बेसेबां बेसेबां लायो दायो दामलाय? कुवालिटिनि सायाव नै बिदिनो आरो नै गोबां दङ नै बे आर'नाइ गामसाफोरबो दङ बे इन्दि सिनि कट नै मोजां ना सिफिया इन्दि सि मा सि दं बेहाय? बेसेबां? 1600 बियो 1600 जाबाय इन्दि बिलाइ एम्फौ दङ नै एम्फौ नै फिथोब थोबबायबो नै आदार जागासिनो दङ दायो। ओरै मेचिन दङ नै बे रिलिं मेचिन मुगा रिलिं मेचिन बेजों माबा खुन्दुं दिहुनो ना? कारेन्टजों दायो नायदो ओमफ्राय खुन्दुं गगोन बेजों मेचिन खालायबाय नै ओमफ्राय बेजों मा गगोन ओमफ्राय जेनेबा बे खुन्दुं फानगोन ना? दा होथ'वाखै ना? खुन्दुं फानग्रा बियो नै मेचिना होबाय।
बेटारिजों जायो माथो ना बेटारि कारेन्ट दाबो अ कारेन्ट ना बेटारिबो जायो कारेन्टबो जायो सलार सिस्टेम ना बेखौ बिदि खालामो ना नै नै नायदो मारै इन्दि खुन्दुंखौ बोरै बानायो नै नैबेनो आरोना बे फाननाया मा लाखो लेबु बिफां लेबु गल बिफां लाबाय लेबु गल बिफां लाबाय नै दा गायखावहैजोबसै बागान बागान खालामहैजोबसै नै मालाय नानि आगैमोनहा गेलेदों नै मालाय आयु न'आव मोजांथार नै आगैमोनहा गेलेदों नानि मोनहा बा ए नोंसोर जाहाथे अजन जाबाय बेसेबां अजनब्रा 45 बेटारिया डाउन जाबाय नामा 45 जायाखैना डाउन जाबाय बेटारिया डाउन जादों बेटारि डाउन जाबाय जोङो बेखौ बेटारिया सोनानै दंबाय थायो नालाय मैयानिफ्राय ओंखायनो माबा डाउन जादों जाथ'ला होमबा दा बे जाथ'ला होमबालाय इरिगेसन डिपार्टमेन्ट बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आसाम नै दायो नायदो मा मा दंथाय बेहाय नायदो बिराद माइ दं हनै ब्रान्स केनेल जाहैबाय हनै ब्रान्स केनेल ओरै दुब्लि नैबे भिलेज रड दालां बे भिलेज रडनि नै खोथिया फोबाय ओरै माइ गायबाय नै ओरै जाबाय नै ब्रान्स केनेल थांबाय ओरै थांबाय गेटखौ नायनो क्रस रेगुलेटर ओमफ्राय हेड रेगुलेटर नो सुइस गेट होनो नामा बेखौ ओरै जाय अमा बेदर सेक होनाय नै नाथुर बिमा नै अमा खोमा अमा सालाय खांख्राइ हांनाय नै दायो नै बयबो उखैनाय देहाखौ लानानै बयबो जादों नै गोथाव गोथाव मा जालु मा सावलु मा जानो आर'नाइ बे मा बुस्थु बे गान्दा गान्दा हा गान्दानो नै अबेनि गान्दा बे काजिरङानि काजिरङा नेसनेल पार्क मानासनि गान्दानो गङा थसेल' लांना फानहैनांगौ बेखौ क्ररपतिनि मालिक जाबाय माना नै बिसोर हमना फानफैदों नै बहा मोना नै बायदि बायदि आसार दं नै थास' आथिं आसार नामा बेलाय ए मासरुमसो दं नै सिखिरि बेसेबां लायो दाउ बाथ' बायदिसिना दङ नै बियो 350 बियो 350 बियो 300 बाथ' नामा बेलाय बाथ' सेवथाय बेंगलि ए सेवथाय बेयो मासे औ नै बर' सिख्लाफ्रा मोसादों नै बागुरुम्बा बरिया मोसाखाबाय नै बेबोलै नै खाम दामदों नै माखौ बानायो नामा नै नायदो आर'जआव जिरायग्रा नै किसलिपाना टेन्टायाबो 4 मिटार दं खेबसिन गोलाव 1100 4 मिटार हाबा बिबाफोराव योगा प्रेयाराव बाव जिरायनाय किसलिपाना टेन्टा गोरानजोंबो बिदि जायो आरोना नै ओरैबायदि थाखा दं बेबो नै बेखौ जोंहा गारजोबोसो ना औ जों गारोसो बरिया किसलिपाना टेन्टाजों बानायजोबनाय नै बेगाबो जा मोजां नै वाव माथो अजन लायबावनो दांलाय अजन बेसेबां लायो बिदि बेगालाय 600 नुबा जोंनि एरियायावथ' बिदिखौ गारलाजोबोसो ना दैसा गाथोनफ्रावनो थालाजोबो बिदिया दैयावनो ओरैनो गारख्लावजोबसै जोङो किसलिपाना टेन्टायाव नुवाखै माबादि लेबनाव फानजायोना नै मा दोनग्रा बेलाय फावटेन बायदिसिना दोनजाबाय मोजाङानो फुलदानि दोनग्रा आदसा मोजांथ' बुस्थुआ आयु माथो
गासिबो खोस्लि बानायनाय जोबनाय बे ओमफ्राय आराम फोरानबाय बेखौ बानायबाय बे थबसिफ्रा बेसेबां लायो बे 350 350 खोस्लि बानायनाय ओरैबायदि समायना सलिड बानायोना बरिया नुखायो होफैनाय आरोना बे फार्स्ट प्राइज सेकेन्ड नै जुखाम बारि जुखाम आबाद नै ओमफ्राय नै टायार होलायनाय मा बे ड्रागन फ्रुइट ड्रागन फ्रुइट नै फार्मिं थासुमलि होनो थासुमलि नोगोर गोजौ गासौले औ सान बिबार थालिर बागान बानलु बागान बानलुआ थाइजोब्बाय नै गासिबो दंजोबथारो टमेट' वाव और मेचिन लागाव ओरैजाय मेचिन नै मेचिन नैबे दाउखौ मा दाउ बेलाय खामफुरा दाउनो नैबे खामफुरा सावजायनांगौ माबायदि खामफुरा दाउ बे जाहैनांगौ नैलाय माबे भेनास्ट्रि ना बानास्ट्रि जाखो जाहैनांगौ बेखौ आरो नैलाय माबे बानास्ट्रि दाउनो नै बिदै दैयाखै दाबो बेलाय V380 नो बेयो दाउआ जाहैनांगौ र' नोंसोरखौ जाहैनांगौ जों मा जानो नागिरदों नै रायजोफोर थालिरनि चिप्स बरि नायमा हरेबा 400 जासिगोन दां 549 जाबाय 549 गुदियावनो दं मोनगोन बियो गिदिमा गिदिंथ'नो हाया बायदि बायदि दं ओमफ्राय बैयाव लाइट जोंनाय गोमोआव बेहाय माबा दङ प्रग्राम जागासिनो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय खननाय बायदि बायदि बायख्रांलाय माबा बायनो नागिरदोंलाय एसे फिसाद्रायनि बारानो जाजोबगोन बियो हानाय नङा ससमा दखानसो दंफैयो ससमा दखानाव ओरैबायदि बिहिर जाबाय दा मानसियाबो आयो मारै मारै सफैलाबायखो जावैसोया बेनो आरोना दाख्लैनि माखो अबे बेनो जावैसोया नै जावैसो जायोलै मा लांफैखो ए आंनिसोमोन आंनि आरो दिनै देवलाव थांनो मोनासै माबायाव गौराव थांनो मोनासै ना आङो सोलाबासै जारला जाबाय अयथासार मानसि थांफिननोसै जोंहा थांफिननोसै नै गोजोन्थों ओरैबायदि मानसि फैदोंमोन ओमफ्राय जों ओंखारबोबाय आरोना नै ओरैबायदि दोबै दोबै मानसि नै फैदों आरो फैदों ओमफ्राय एगजिबिसन सिङाव हाबदों आरो हाबदों जों थांनोसै दायो औ सामफ्रामबो फैगोन ओरैबायदि मानसि फैगोन औ दे थांनोसै जों थांनोसै 500 मिटारनि बारा गोजान थाबायनांगौ 500 मिटार थाबायनांगौ फैबायदि